Good morning, entertainment family. Per boy, ko more of Naija Bajani, we went to Kamla Mukang Sing Challenge. BIDINW. Harling another. Park night is hard and shad and honey. Right on grass. No, right on ground. Charling a board of us door now. Brehai still Carsilite. Sledded in the last fight. Tiger Ale. Parley Jessie. Parley So Naila. Put on the Punamani Taleta Haberna, where Jagashne, or the Pumashan go Jaden. Junidani be local banana. Takalibima, Kalala local Nabina, Navajible. So, ANGNI to talk about marriage now for Russian Debjima. You might want to be wide there. Nishne have a young don't shape and go Baba Taitopra. Tamo Hayaba, one more to dinner like Armabila. When Damre Mokana. To Bajanaya was actually a no Muscarashne. Manda Chale Hatashija Hamai Pizunia, Gilarno Manjala. You hammer just out the Majabitaki, Mumu will show it. So finally, Karber Nazing. Sure, we are just young Jaden got about it. Ah, Mabia. Shida. Shida. Oh, by the Shikari Shida. We couldn't be here like Colonel. She's a going to Shirish to get it. Shenamabe. Garin Shinang. Showman Halamani was hard, how you pigeon. Sutrazani. The Lagao. Sutrazani, waiting to Sutrazani. Moorish Lake. My brother Hodgin. Tàu đấy chân dài cho con nào đấy không có chân dài khởi bên đây rồi. Drugs mafia nazina salte ya hai ekdom manchikona je drugs roganan mabagran nukai arna to camera bo ya bosaibai ओमफ्राय बिनिफ्राय नैबे बिरजयमोननि दाउ दखानाव लागायगोन बियो माल सोलायगोन आरोना रायजोफोर फाग्लाथाय एस ओमफ्रायहाय माने दा बाहाय बाइक रलिं होनाय शुट लाखांबाय आरोना रायजोफोर माने रलिं होनाय आरोना स' बिमानै मोननि न'आवहाय लाफैबाय जोङो हो मा प्रडिउसारखौ ओमफ्रायहाय दा जोङो बाइक रलिं होनाय लाखांबाय ओमफ्राय दा माने जारौमोन गोलैसिन माबाय आरो जारौमोननि मेकआप सोलिगासिनो दङ जारौमोना दाबो जायाखै नामा मेकआप देलायहोनाया नैबेखौ जोंहा ब्रादारखौ एकदम बे ख्रिस्ट्रिनि बे खाया होननानै आखायाव हमनानै ओरै सोलायलायनाया माबाया मानसि चेन्ज जानाय सोलायलायनाया बेबायदि सेम नुयो आरोना बेखौ ख्रिस्ट्रिनि माबा नुवा दालाय ख्रिस्टियाव सासे गुन्दा गैया दालाय बिदिब्रा रेडि जाजोब्बाय आरोना ए फिसायखाय हैफैग्रोथारलायबाय आंनो मोनजाग्रोआखै फिसायखाय मोनजाग्रो जाहैदों बेहा One, two, three. एक्टरा जोंना माने शुट लागासिनो दं बैयाव ओमफ्राय दा एसे रेस्ट लाथ'दों आरोना बेहाय माने जोंनि गैथ'आ नालाय
ओमफ्राय माने जों गावखौ दानां दुनां खालामनांगौ आरोना जेनेबा बिनि हुदा आरो बेबायदि क'क्राझाराव ओंखारबाय गाव थाबायबोगोन आरो बेबायदि आंलाय अबेनि मा गोमफैदोंसो नुदों उन्दैफ्रा बाय लाहरगासिनो गुरुसिजों बाय थ' फाइनालि एबार गुन्जिफोर सालायगोन आरोना बाइकखौहाय ओमफ्रायहाय जों दायो जेम्स एक्टरखौ एदावनानै फैजोब्बाय आरोना बेहा जमा जाफैजोब्बाय ओरै फ्लाइअभारथिं थांसै आरोना ओमफ्राय नै बिसोरनि गस्ला लंपेन्टआ जाहैबाय साइथियाव बायनाय 100 होननानै मोनजोबो आरोना बिसोरनिखौ Go and get him फैदो फै वाव नाइस थांसै आरोना जों दा बै लकेसनावहाय जोंना बाहायजों आंजों नाफाम सिखावबाय नङा फाग्लाखौ जागोन बां देन्जारलै बिसोरो बागान फाग्लासो नायबाय था बरिया नायबाय था बेबा मोजां जा मानसिया मोजां जा बारा फेनायाव थाबाय बुंदो हो माथो आदा जेमसि आयौ मेंफोरजोब्बाय बे नै मेंजोब्बायना जों जानला खालामबाय साखायो डाइरेक्ट होलाबाय बेदरफ्रासो पेजिंफ्रा अरजाबलाबाय आं बुन्दा ओमफ्राय नै बिसोर आंनि सयाबिन ओमफ्राय आंनि सयाबिन दे रिस्टार हादो ओमफ्राय गुन्दाफोर आरोना जों गोजौ गाखोबाय गुन्दा ओमफ्राय बै सिख्लाखौ जों एदावहैगोन आरोना रायजोफोर जों गुन्दा जोखागोन ओमफ्राय आं सानै आं गेजेराव लागोन आरोना मोजां जाया गुन्दा जागोन आं गुन्दा सानै हिनजाव लागोन आं गुन्दा